बे समाव समनि थान्दै रादाबा नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनां खौरांफोर फोसावनो थाखाय आखायाव लानाय जादों। आथिखालाव गिख्रंथाव कर'ना भाइरासखौ लानानै साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ सांग्रां जानायखौ नुनो मोननाय जादों। लाल साहा लोंलाबायनो नाङा, बेफोरो नङै बाथ्राफोरखौ फोथायनो नाङा। उदालगुरि जिल्लानि खना खनला जायगाफोराव रायजो राजाफोरा सांग्रांथि लाबोनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों। सरकारा फोसावनाय लकडाउन आयेनखौ बयखौबो मानिनानै सोलिनाय नुनो मोनदों। सरकारा फोसावनाय लकडाउन आयेनखौ बयखौबो मानिनानै सोलिनाय नुनो मोनदों। मख'नो गोनांदि नांगौ जानाय मुवाफोरखौ लानानै रायजो राजाफोरा न'आव थाब थांफिननायखौ नुनो मोननाय जादों। फोसावखानाय आयेन बायदि ससियेल डिस्टेन्सखौबो मेनटेन खालामनानै सोलिनायखौ नुनो मोनदों। फोसावखानाय आयेन बायदि ससियेल डिस्टेन्सखौबो मेनटेन खालामनानै सोलिनायखौ नुनो मोनदों। टाउन सहर हस्पिटाल जेरावबो बिफानारि मावथिफ्रा सेनिटाइजेसननि खामानियाव नांथाबनायखौ नुनो मोननाय जादों। टाउन सहर हस्पिटाल जेरावबो बिफानारि मावथिफ्रा सेनिटाइजेसननि खामानियाव नांथाबनायखौ नुनो मोननाय जादों।